Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। स' दिनै इमारजेन्सिब्लाबो नै आङो हस्पिटालावसो दंफैयो गाइस। मोनसे खोथा 125 Amendment Bill of the Indian Constitution बेनि सोमोन्दै बिथं बाहाबै एबसुनि आगुनि फाउन्डार भाइस प्रेसिडेन्ट बिथां सारा ओरैबायदि खोथा बुंदों नोंथांमोना खोनानानै आसरितसो मोनदों। दा बेनि खोथाखौ खोनानानै बर्तमानाव सोलिनाय दिपेन बर' बिथांनि खोथाखौ खोनानानै जों मा फाराग मोनो आरो माबादि बेखौ नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर माबादि बिथांमोना सोलिदों आरो सिगाङाव मामोन बे आगुनि गायसनगिरि भाइस प्रेसिडेन्ट बिथां सारा मा बुंदों दिनै अब्ला बिथांमोननि बिनाया मा जागोन बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो। बेयावनो दिपेन बर' सारनि भिडिअ लाबोयोब्ला बिराद रायहरो बुंहरो कमेन्ट्सनि गेजेरजों आं जेबो साना, नाथाय नोंथांमोनाबो साननानै नाय आरो फुराना दैदेनगिरिफ्रा जा खोथा बुंदों बेखौ बिजिरनानै नाय। दा अब्ला 125 Amendment of the Indian Constitutionखौ लाबोनो थाखाय बिथांमोना जाखिनि धरना हाबाफारि लादों लोब मानसि लाबोनायनि खोथा बुंदों, दा बियो मा दैयाव थांगोन ना बोरियावनो थाबथानानै थागोन बे खोथा जाहैबाय। नायलांग्रोदो बेनिफ्राय कमेन्ट्स हरबानो जाबाय। 125 मा नांगौ बेखौहाय एमेन्डमेन्ट बेखौ लानानैहाय माबा सोमावसारनायनो मानाय नोंथां बिथांनि बिनि सायाव बुंदों 100 नि सायाव बुंदों 125 एमेन्डमेन्टनि सोमोन्दै गोबाङा बारा मिथिया, बेखिनि आं बारा मिथिबावा। बे एक्चुअलि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बायदि आरो गुबुन जे अट'नमास काउन्सिल दं आन्डार 6 शिड्युल बेखौहाय टेरिटरियेल खालामनायनि मोनसे आरिबो दं, प्रप'जाल दं। बेनिफ्राय 280 बोलाय जानो हागौ 280 बेखौहाय एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फान्डिंनि बेबस्था दा थ' बे जिनिसखौहाय आरिनो पार्लियामेन्टारि एफेयार्स कमिटिनो गभर्नमेन्टआ होदों नायनो बे जे दाबि दावा दं बे दाबि दावाफ्रा बेवहाय जुदि जों एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ बिलखौ पास खालामोब्ला मा जानो बेबायदि आरोखि। दा बेवहाय पार्लियामेन्टारि एफेयार्स कमिटिनि जे मेम्बारफोर बिसोरो क्लियारलि बुंखादों जे डाइरेक्ट फान्डिंआ पसिबल नङा। थ' आं फेसबुकआव नुयो दानि जे आबसुनि जे प्रेसिडेन्ट बे प्रेसिडेन्टआ बुंदों जे जेरैखियानाबो जों बेखौहाय नभेम्बरावहाय जों जायाब्ला एकदम सोमावसारनोसै। खिन्थु आं मिथिया बियो फरायदोंना फरायाखै बेखौहाय। आङो दा बेखौ सोंनायदों 125 एमेन्डमेन्टआ माबोरै एबसुनि माबा जाहैखो आवथायाव फैखो बेथ' स्पेसिफिकेलि बिटिआर रेकर्डिंनि थाखाय नङा ना एबसुनि डिमान्ड नङा बे एज आ होल जेसेबां दङ दा बेखौ लानानै दिपेन बर'आ माने एथ'ग्राब माने माबा जागासिनो दङ। खुनु दिन एबसुनि माबा नंखायामोन बे बिटिआर रेकर्डजोंबो खुनु कानेक्सन गैया ना बे बिटिआर एग्रिमेन्ट जानायनि सिगांनो बे बिल पास बे आगोल दंखायो आरो बेखौ माने एबसुनि फारसेनिफ्राय बे डिमान्डआनो नंखाया आगोलनिफ्राय बोरैबा खोनाब्रबनासो जानाय बादि बे नङा होनबा ओरैबायदि दङ। दा बिटिआर रेकर्डआथ' बेजों खुनु रिलेटेड नङा, खुनु रिलेसन गैया। आं दा बे जिनिसखौनो माबादों आरो खुनु रिलेसन गैया। स' नोंथाङा मा हेपि माने आं सोंदों नोंथाङा मा सानो एबसुआदि दिनै जे खामानि मावगासिनो दङ स्पेसियेलि पस्ट बिटिआर रेकर्ड नोंथाङा बिटिआर रेकर्डनि खोथा बुंनांला जुदि बिदि मुभमेन्ट खालामथारमानोब्ला आं सानो बे मुभमेन्टनि आरिया माने ओंथि गैया। 125नि सायाव ओंथि गैया नोंथाङा साननायल' नङा, बे सैथोखा बेनो साननाय आरो सैथो नङा होनबा बेस्ट अन ट्रुथ नङा होनबा बे नोंथां बुंनाया। जे बिलआ दिनैहाय more than 5 years old बे मालाबा जानायलाय बे जोबखाबाय बियो 125आबो पास जाखाया बे पास जानाय माने अलमस्ट स्टेट जाखाबाय नङा होनबा डाइरेक्ट फान्डिं जानाय लोगो लोगोथ' अलमस्ट स्टेटआनो जाबाय ना माबा भुल दङ ना होमबा बेखौ नोङो जि जिनिसा आं रायलायनाय बाथ्राया बेसो सार जे
125 सोमोन्दै रायलायबावनो नागिराखै आं सानदों जि जिनिसा एबसुजों खुनु कानेक्सन गैखाया 125 ता नङा होनबा बिफोर बिटिआर रेकर्ड नङा होनबा बिटिआर रेकर्डनि उनाव दिनै हरखाबै थांनाय बोसोरनिफ्रायनो मावसि गावसिनि बिथांमोना जे बेखौ पास खालामनांगौ होननानै वेरास बे जिनिसा गासिबो माबानि जेसेबां 6 शिड्युल दङ अस्थाना मा दङ नर्थ इस्ट जेसेबां 6 शिड्युल दं अके जेसेबां दङ दा लादाखौ ट्राइबेलसो जागासिनो दं दा लादाखनि नों लादाखनि खोथा बुङोब्ला लादाखआबो मा होनो सनाम वांचुक नामा बियो जे मुभमेन्ट खालामदों बे मुभमेन्टआवहाय इनडाइरेक्टलि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कन्ट्रिबिउसन गैया थानो हागौ इनडाइरेक्टलि दङ प्रब्लेम इन्सपायार जादों इन्सपिरेसन मोननो हागौ बिनिफ्राय स्टाडि खालामो ना स्पेसियेलि रायजोफोरा खालामाबाबो जायफ्रा लिडार बिथांमोनाथ' इन्सपायार जायोना जों जे नेलसन मेन्डेलानिफ्राय जों जायो से गुयबारानिफ्राय जों जायो बिष्णु प्रसाद राभानिफ्राय जायो नङा होनबा बेंगलनि जेसेबां माबाफोर दङ मेथाइ रोजाबग्राफोर जेनेबा मोनसे सोमावसारनाय मेथाइनि गेजेरजों बिनि सायाव जायो आरो मोनसे खोथा आंनि नोजोरावहाय आरोखि एकर्डआव जेखि जाबाय था एकर्डनि गासैबो जे इमप्लिमेन्टेसन जानाय बेबो नङा जाया खालामा गभर्नमेन्टआ खायसेखौ खालामा एसुरेन्सआव हायो बेखौ इमप्लिमेन्ट 55 नि आसाम एकर्ड दाबो इमप्लिमेन्ट बेखौ बुंनो थांनायसोमोन आं दिनैसिम गैया जायाखै 1985 दिनै 2025 बेसे बोसोर जाखो इमप्लिमेन्टनो जायाखै नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय बेखौ खोनानानै आसरित मोनदों आंबो नलेजखौथ' लानांगौ नालाय बयनिफ्रायबो बेनिफ्राय जोङो आन्दलनखौ बिनि थाखाय नङा खालामोब्ला डिभाइड आसाम 50-50 बेफोरबादिनि थाखाय खालामनो हायो एसेनोसै मा सानो थेंक इउ फर वाचिं लाभ इउ